रन्जन दैमारी बिथाङा थारैनो जेलनिफ्राय गसिगोन। रन्जन दैमारी बिथांनि जेसेबां दाय दंमोन बे दायफोरा मोनसेबो गैलिया। बिथाङा दाय मुक्त जाबाय, दायनिफ्राय उदां जाबाय। रन्जन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय गगोना रोखा जानाय बायदि जाहैबाय। पलिटिकेलि जेसेबां जेंना जेंसि दंमोन बेखौ फोजोबस्रांनाय जाबाय। एनआईए बा सिबिआइनि जायफोर दाय दंमोन बेफोरबो लासै लासै सल्भ जानो थांगासिनो दङ, जाथारसिगोन। बेबादि माखासे रोखोमनि इंगित नोंथांमोना थारैनो नुदों। आरो बे इंगितआ ओरैबायदि समाव फैबाय थादों, बे समाव फैदों जाय समाव जोबोर थाबैनो साननैसो उनावनो बेसेबा मास मोननै मोनथामसोनि उनावनो इलेक्शननि बारा नांसिगोन। आरो बै इलेक्शननि समावनो रन्जन दैमारी बिथाङा गनायनि माखासे ओरै मोनसे खौरां बिरबायनो हमदोंसै। नाथाय मा थारैनो रन्जन दैमारी बिथाङा बेल मोनमारसिगोन एबा उदां अख्राङाव फैसिगोन नामा? बिश्वजित दैमारियाबो बुंदोंनो बायदिसिना बाथ्रा, जेबो प्रब्लेम गैला। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंनो जेबो टेनसन लानो गोनां गैलिया। आरो बेल' नङा, गुबुन गुबुन दैदेनगिरि हाइकर्टनि एडभकेट जेनेरेल बिथाङाबो बुंदोंनो। आरो नोंथांमोना नुदों गाव गावनि पार्टिनि माखासे प्रक्सि बिथांमोना, प्रक्सि टीमफोरा, बिपिएफनि प्रक्सिखौनो बुं, इउपिपिएलनि प्रक्सिखौनो बुं, गाव गावनि क्रेडिट लानायनि दावहायाव बारसोमनो हमदों। रन्जन दैमारी बिथांखौ लानानै गाव गावनि क्रेडिटखौ लानाय वाराव बारसोमदों। पार्टियाथ' गावसोर बुंलायदोंआनो, नाथाय बिपिएफआथ' बेवहाय डाइरेक्ट बुङाखै। नाथाय बिथांमोननि जि प्रक्सि टीमफोर बिसोरो बे बाथ्राखौ बुंगासिनो थादों। माने क्रेडिट वार लानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना थारैनो नुदों माखासे रोखोमनि प्रेस कनफारेन्स नुगासिनो थादों। आरो बै प्रेस कनफारेन्सआव रन्जन दैमारी बिथाङा गनायनि थाखाय नांथाबग्राफोरा बेवहाय प्रमद बर'नि नामा लिस्टआव गैया, बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। आरो लोगोसे बेल' नङा, बेनि अनगायैबो गोबां रोखोमनि पलिटिकेल एटाक खालामदों। पलिटिकेल एटाकनि सोमोन्दै आं बुङा, जेबो बेवहाय बुंनो गोनां जेबो गैखाथारा। मानोना पलिटिकेलनि बाथ्राया पलिटिक्स जाखागोन, बेवहाय पलिटिकेल एटाकआ सोलिखागोन। जायखिजाया रन्जन दैमारी बिथाङा थारैनो गमारसिगोन खोमा। नोंथांमोना नुगासिनो थादों गाव गावनि प्रक्सि टीमफोरा माबायदि खामानि मावदों। प्रक्सि माने बेवहाय मा बुंदों नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय आं सोरनि प्रक्सि बुंदों। सब पार्टियानो गाव गावनि प्रक्सि थायो। बै प्रक्सिफोरा बाथ्राफोरखौ बुङो जायखौ पार्टिनि लिडारा, रियेल लिडारफोरा थोंजोङै बुंनो हाया। बेफोर बाथ्राफोरखौ बै साइडनि मानसिफोरा गोबां बुङो आरो बिसोरखौनो आं प्रक्सि होननानै बुंदों। स' बेबादिनो सोलिगासिनो थादों। अब्ला लोगोफोर, रन्जन दैमारी बिथाङा मा गमारसिगोन? बिटिआर गोजोन गोरोबथा बादियैबो बिथाङा गनांगौमोन आरो बुंबाय थादों कनभिक्टेड जाखानायखायनो बेखौ उदां अख्राङाव लाबोनायाव प्रब्लेम जादों। नाथाय फैयै जेब्ला इलेक्शना सफैबाय बे समावसो मानो बे उदां अख्राङाव फैनाया क्लियार जासिगोन लामाया, बियो बेल मोननो हासिगौ। बेबायदि बाथ्राफोरा मानो फैखो? एसेबां गोबाव सम बिनि जेबो बाथ्रायानो फैयाखैमोन। डेट मिन्स सोरबाथ' बेवहाय पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों। बिजेपिआबो लानो नागिरदों, इउपिपिएलआबो लानो नागिरदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडेपि बिथांमोनाबो लानो नागिरदों। बिथांमोना जाबायदि प्रेस कनफारेन्स खालामनानै बाथ्रा बुंबाय थादों, बेनिफ्राय बे बाथ्राया रोखा। बिथांखौ जेलनिफ्राय बहननायाव इउपिपिएल सरकारनि जेबो आखाइ गैया, बेबायदि बिथांमोना बुंनो नाजादों। बिथांमोननि बाथ्रा बुंनायनि स्टाइल इंगित बादियै जियानो जाया मानो बिथांमोननि दावहा बियो इउपिपिएल आरो बिपिएफ एक्स एनडेपि बिथांमोननि दावहा, बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया। बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारी बिथाङा थारैनो बेल मोनमारसिगोन ना? नोंथाङा कमेन्टआव लिरनानै बुंबानो जाबाय। नोंथांमोननियाव जा इनफरमेसन दं नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। मा थारैनो बिथाङा गमारसिगोन? एसेबां गोबाव बिथाङा गवाखैमोन, हरखाब इलेक्शन फैब्लासो मानो बेबायदि जाखो? आरो मा जानो हागौ? ओरैबायदिबो जानो हागौ बेबायदि गहांनाय बायदि मोनसे थासारि क्रिएट जानायखायनो जाय जेरै हागो ताबड़तड़ एक्शन लादों, जाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामहांनाय बायदि मोनदों बेखौ आउट खालामदों। जायफोरा माने ओरैबायदि मोनसे इनफरमेसन मोनदों थारैनो रन्जन दैमारी बिथाङा गमारसिगोन, अब्ला जोंबो पलिटिक्सआव गोख्रोङै बाहागो लानो हागोन। बेनिखायनो बिथांखौ गाव गावनि टीमाव गोख्रोङै लाखिनो थाखाय बेबायदि माखासे खामानि मावनायखौ नुनो मोनदों। मा खामानि मावदों बेखौ बुंनो गोनां गैया, नोंथांमोना आइडिया खालामबानो बुजिजोबो गासैबो। स' पलिटिक्सआथ' बिराद जरदार जादों आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव। बे पलिटिक्सआ नाथाय जोंनि हारिनि हार्म खालामगोन ना मुलाम्फा खालामगोन बेखौथ' समाजआ खिन्थागोन माबा जायो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन जाबायदि
पलिटिक्स वार सोलिदों जाबादि क्रेडिट वार सोलिदों जाबादि बै पलिटिकल माइलेज लानो नागिरदों बेथ' जोबोर गोमोथाव नाथाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बीजेपी पार्टिया बिथांमोना माबायदि पलिटिकल माइलेज लानो हागोन थारैनो बिथांमोनाबो सानदों जानांगौ इउपिपिएलआबो सानदों जानांगौ नाथाय गोबां मानसियानो ओरैबायदि मोननैसो बाथ्रा बुंबाय थादों रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव आं जाखिनि ससियेल मिडियायाव नुदों दे जायफोरा प्रक्सि वाराव बेस्थ' बिथांमोनखौ आं नुदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे इउपिपिएल सरकार बिसोरहा जेबो आखाइ गैया बेबायदि बुंनो नाजादों बुंद्रायनो हायाखै नाथाय बुंनो नाजादों गैयाबो जानो हागौ दोंबो जानो हागौ आइ डोन्ट नो नोंथांमोनासो मिथिगौ स' नोंथांमोनासो पलिटिक्स गेलेदों नालाय स' बेबायदि पलिटिक्सनि दावहाया सोलिदों रायजो राजाफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मा सोलिबाय थादों दा जोंनि गेजेराव आरो रन्जन दैमारि बिथाङा जुदि गयोबा मा जागोन रन्जन दैमारि बिथाङा थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथाङा उदां अख्राङाव फैनाया बे बाथ्राया रियेल जागोन जुदि बेबायदि गयोबा आरो लोगोसे बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि ओंथिया जाबाय एनडिएफबि बिथांमोना उदां अख्राङाव फैनायनि ओंथिया जाबाय मा बिटिआरआव गोजोन बिटिआरआव जिखिनि जेंनामोन बे गोरोबथानि जि मोनसे जोबोर गिदिर दफामोन बे दफाया मा जागोन मावफुंजागोन आरो बिनि उनाव जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि फैगोन ना फैया बेखौथ' मिथिला नाथाय जाबायदि मोनसे थासारि नुदों बे थासारियाथ' फोरमायो पलिटिकेलि मा जाबाय गावखाबाय जों बेबायदि नांदों नोंथांमोना नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो